थारैनो जोंनि डिमाकुसि ओनसोलनि थाखाय मोनसे मोजां खौरां बे डिमाकुसि टाउननि सेरावनो बा टाउनावनो जोंहा माने जोंनि ओनसोलनिनो सासे फालांगिरि बर' सुबुङा गोदान मोनसे बाइक डिलार माने बेखेवदों आरो बे बेखेवनाय हाबाफारिखौ आंनि आखाइजों गथायनायखाय आं थारैनो गोजोननाय मोनदों आरो बिथांखौ आं साबायखर बावदों लोगोसे फैबाय थानाय बिथांनि जिथु फालांगि जाहाथे मोजां सोलियो बेखौ आं गाहाम हामग्लायनाय एबा इसोरनि सायाव माने बोर साबस्रिहरदों आर'ज गाबदों जायखिजाया जोङो बाइक डिलार होनोब्ला बुङोब्ला जोङो सरासनस्रा जिथु बाइक थावजों सालायनाय बे नङा बेयो नैबे जाबाय टटेलि जिथुनिखि दानि थारिखआव जोंनो गोनांथि बुहुमखौ जुदि जोङो सेभ खालामनांगौब्ला जिथुनिखि आबहावा जों माने गुबुंले जालांदों आबहावाया पलिउसन जालांदों माने ग्लबेल वार्मिंआ जेरैबायदि बारायलांदों बेखौ बाङाय खालामनो बा मिनिमाइज खालामनोब्ला जोङो मोनफ्रोमबो दिखावनो नोजोर होनांगोन आरो गावबा गाव माने सिनसियार जानांगोन आरो बाहायनांगोन दा बे माने बिथिङाव नैबे स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जिथु डिसिसन लादों आरो बे डिसिसन लानाय हिसाबै कम्पानिफ्रा थावनि अनगा बेटारि बा इलेक्ट्रिफिकेसन माने खालामगासिनो दङ आरो बिनिनो नैबे एडिमेस मोनसे कम्पानिया मोजां बाइक दिहुनदों बायदिसिना डिजाइननि आरो बेखौ बे डिमाकुसियावबो दिनै डिलार खुलिबाय आं आसा फारिदों बेबायदि साफ्रोमबो जुदि बाहायोबा निस्सयकै जिथुनिखि बाइकनि गेजेरजों बा भेहिकेलनि गेजेरजों जिथु धुङा ओंखारो कार्बन डाइ मन'अक्साइड बियो जोंनि माबानिफ्राय खमिगोन आबहावाया माने गुबुंलेनिफ्राय एसे बासिगोन दा बेफोरखौ जोङो सांग्रां जानांगोन आरो बेफोरनिफ्राय निस्सयकै जोङो दायो बिदुङा गोबां जालांबाय थानाय बेफोरनिफ्राय एसेबाबो माने रेहाय मोनगोन जोङो रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायनो सानो जे साफ्रोमबो आं दहायबो बुंदों जे मोनफ्रोमबो बिथिङावनो जों सांग्रां जानांगोन जिहेतु गरमनि समाव गरम अखा हानायनि समाव अखा गारनो रोङि बे मोनसे इनबेलेन्स जिथु वेदार जालांदों बेखौ जुदि जोङो बेलेन्सआव लाबोफिननांगौब्ला नैबेबायदि मोनसे आयदायाव जोङो बाहागो लानांगोन आरो बे आयदानि बाहागो लानाय जाहोनानो लामायानो जाबाय गावनि थावजों सालायनाय बाइकखौ नैबिदि मोनसे इलेक्ट्रिफिकेसनजों माने सलायोबा निस्सयकै थावाबो खमिगोन आरो लोगोसे रांखान्थि बेलायावबो माने बहुत सेफ जागोन मानो होनब्ला बिथांमोना जेरैबायदि कम्पानिया दिनै मोनसे ब्रिफिं होदों मोनसे फोरमायदों जे थावजों माने लिटारसे जेरैबायदि दानि थारिखआव 100आनो जाफ्रामबाय खिन्थु नोङो 10 थाखा 15 थाखा जाबाय कारेन्टनि चार्ज आरो बायदि फिसा मिनिमास मोनसे खरस दङ बेखौ नायोब्ला 90% इक'नमिकलि नों सेफ जागासिनो दङ दा बे हिसाबै जोङो बे बेलायावबो माने बहुत मोनसे रैखा मोनगोन মই মনালিছা মই ডিমাকুছিৰ বাসিন্দা মই ইয়াত নিক্সি এণ্টাৰপ্ৰাইজ বুলি এখন ইলেক্ট্ৰিক বাইকৰ ডিলাৰ খুলিছোঁ ডিমাকুছিত আৰু ৰাইজে ইয়াৰ যিখিনি সুবিধা নিশ্চয় মানে গ্ৰহণ কৰিব এই নিক্সি এণ্টাৰপ্ৰাইজ যিটো ডিলাৰ এই ডিলাৰৰ পৰা ৰাইজে খুব সম্ভৱ বহুতখিনিয়ে মানে সুবিধা গ্ৰহণ কৰিব পাৰিব কাৰণ বৰ্তমানৰ যিটো আমাৰ পেট্ৰল বা ডিজেলৰ যিটো দাম সেই দামটো চাই ইলেক্ট্ৰিক বাইকটো বা স্কুটি এখন যদি ঘৰত চলায় বহুতখিনিয়ে মানে খৰচ কম লগতে সুবিধাজনকো কাৰণ কিয়নো এখন স্কুটি বা এখন বাইক চলালে দিনটোৰ যিটো খৰচ সেই খৰচটো চালে বছৰৰ যিটো খৰচ সেইটো বহুতখিনি কমি যায় কাৰণ কিয়নো এখন ইলেক্ট্ৰিক বাইক বা স্কুটি মানে 15 মিনিটত মানে বেটাৰী চাৰ্জ কৰি পিনি দিনটো চলাব পাৰে কিন্তু 1 লিটাৰ তেলেৰে বা স্কুটি এখন চলাবলৈ যিটো পেট্ৰল ডিজেলৰ যিটো স্কুটি সেই স্কুটিখন চলাবলৈ হ'লে 100 টকা বা 200 টকা দিনটোৰ কাৰণে আমাক লাগে সেই হিচাপত চালে এইটো বহুতেই সহজলভ্য মানে সোনকালে সহজতে পাব পাৰি আৰু এইখিনিকে সুবিধা যে ৰাইজে গ্ৰহণ কৰে তাৰ কাৰণে সকলোকে ইয়ালৈ নিমন্ত্ৰণ জনাইছোঁ নমস্কাৰ आं धर्मेश्वर बर' डिमाकुसिनि थागिबि बेनिफ्राय आं दा नै दिनै एडिएमएस कम्पानिनिफ्राय मोनसे इ बाइक श'रुम खुलिदों बे श'रुमाव आंनि बे बाइकखौ जायफोरा लागोन बहुत सुबिदा दङ आरो आं सान्दों साननैसोनि उनाव माने फाइनेन्सआवबो होनाय सुबिदाखौ माने रायजोनि सुबिदा खालामना होनो हागोन होननानै आं जेनेबा आखा खालामबाय दं मास मोनसेनि गेजेराव आरो जायफोरा केस लानो हायो बिथांमोननि थाखायथ' खनसेयावनो मोजां आरो बिथांमोना ओरैबायदि माने खरसा खमाव सालायनायनि गारिखौ सालायनो हायो जेन माने 2 घन्टा 3 घन्टा चार्ज होबाला 100 किल'मिटार 150 किल'मिटार बे गारिखौ लानानै सालायनो हायो आरो
आगोल जितु गारि मानसिफ्रा सालायोमोन स्कुटि बे स्कुटिखौ सालायोमोन मानसिया 100 किल'मिटार 200 किल'मिटार सालायनो गोनां जायोबोला 200-300 टाकानि थाव सोनानै मानसिया सालायनो गोनां जायो बेयाव मानसिया एसे खस्थ' मोनोमोन दा आं नैबे जितु गारि डिलार श'रुम खुलिदो बेटारिनि बेयाव मानसिफ्रा बहुत खम खरसावनो माने सोलिनो हागोन आरो बिखेखকৈ दा जोंनि गामि ओनसोलाव निफ्राय गथ'फोर स्कुलाव लाबोनाय मानायखाय बर' हिन्जावफोरनि सायाव आं फंनैसो खोथा बुंनो नागिरो जायफोरा साइकेलाव लाबोनानै गोसोआव सानदोंमोन आंबो गारि मोननाय बा गथ'खौ एसे माने खम समायाव गथ'खौ स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामनो खम खरसायाव लांलाय लाबोनो हागोन दा नैबे आंनि जितु श'रुम बे श'रुमनिफ्राय बाइक बा स्कुटिखौ लायोबोला माने इजिलि माने स्कुलाव गथ'फोरखौ लांलाय लाबोलाय खालामनो हागोन आरो जेनेबा आं बिनि थाखाय आं बेखिनिखौ बुंनानै आं जोंनि किसुमान गामि ओनसोलनि बा टाउन ओनसोलनि बर' आइजोफोरखौ आं जेनेबा खावलायो आरो जेनेबा नैबे बाइकखौ लानानै गावगायनि गथ' गथायखौ स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामनो बहुत सुबिदा जागोन होननानै आं आसा खालामो आरो रांखौबो आरो बहुत सेभ खालामनो हागोन बे खेथ्रआव बिदि आरो बेनि थाखाय आं बेखिनिखौ बुंनानै आंनि बुंनायखौ दोनथ'बाय।